साला मा जादों मा जादों सानबाय थानाया गोसो थोनानैसो बेराम जाखोमादों। खोब थार गोसो थोग्रा जोंबादि सेंग्राजों जेबो फात्ताखौनो होजायाखै। खोब थार गोसो थोनो फैदों। र' न'आव मोनहैग्रोनि र' आइमोननो गासै बाथ्राखौनो लगायजोबना होखागोन र' खरा। जि जि नुदों जि जि खोनादों गासैखौबो सब खिन्थाना होखागोन आङो, मोनसेबो गारखाया। नङा मानि मा नोमफा खर'नि सेंग्रा गोसोथोनो फैदों बियो। आङो ना जेमान सिख्ला देरबाबो रावखौबो गोसो थोखाया। नोंसोरबायदि एफा लेथ्रा गोसोनि मानसि नङा आङो सेंग्रा गोसो थोनो। आङो रावबो रावखौबो गोसो थोखाया आरो आं मालायखौ गोसो थोनाय नुबाबो मारागासो जोनो ओंखारो आङो बालनि। आङो जेब्लाबो सिंगोलैनो थाबाय थागोन। अबावथ' थांना थाहैखोलै आंनि गथ'फोरालाय? सासेखौ लिंहरनो थांनो होबाय, बेबो माथो दाबो मोनफैला। आयै आयै। माहाय माथो जाखौ एफा गोसा खारबोदोंदि मेंगुलायनाय? आयै आयै, आब'नियाबा सोरबा सेंग्रा गोसो थोनाय दोङो। मा नंगौना नोंमाराहाय? नोंमारगौलै आयै, मानो फोथाया? आं गावनि मेगनजोंनो नुदों आरो गावनि खोमाजोंनो गासै बाथ्राखौनो खोनाजोबखादों। नोङो आंनि बाथ्राखौ दाबो फोथायाखै न'? नै बिदानोबो खोमा खेबदों आङो। नोंमारगौ आयै, कसमसे मा कसमसे नोंमारगौ। आरो जोङो आब'आसो बारा बाराद्राय खोन्थियो। मालाय सेंग्राया जोङो आब'खौ जेबोखौनो फात्ता होआ, जोङो आब'आ आरो नांबाय थायो। मालायबा सेंग्राया गारनो नागिरदों, ब्रेकआप होनो नागिरदों, जोङो आब'आ आरो होनो होआ ब्रेकआप। जि गाबदो सोना, आंखौ मानो बिदि खालामखो, आंखौ मानो ब्लक खालामदो, खुलिना प्लिज प्लिज होनलायलायोसो। आरो बुंबावलायो सोना आं नोंखौ थार गोसो थोदोंमोन, नों आंनि थार गोसो थोनायखौ मानो जेबो बुजि मोनासै होनना जि गाबलायो। थार गोसो थोनो फैग्रा लासिं सिं ओजा सेंग्राजों जेबो फात्ताखौनो होजाया, थैनोबोसो होबावलायो। आयौ आयौ, आं बिबारिखौ बिदि सानथारामोनहाय। र' फैथो र' न'आव। आयै आरो मोनसे बाथ्रा, सेंग्रा नायनो फैनो नागिरनाय बाथ्राखौबो खोन्थाना होलायदो। आरो मालाय गोसोथोनाय सेंग्राजोंसो हाबा जागोननो, नायनो फैनाय सेंग्राजों जानो मालाय थैगोननो मालाय गोसो थोनायखौ मोनाबा। बेटी नायनि देनाय बोरै हाबा जाया, खाथाबनाबाबो जबरदस्तियै हाबा हरगोन आङो, नों नायबाय थानाय नङाबा। अबावथ' फाफि गथ'आ दाबो मोनफैला। मोनफैगोन दे थाबैनो, खेमानबा गाबगासिनो सेंग्राजों गारजानायनि। ला ला ला, मा जादों? मा सानैबो रागा जोंनाय बायदि नायबाय थादों आंखौलाय? मा जादों? नोङो जोंनि मान सनमान सब गासैखौबो खेरायनो नागिरदों। बेफोरखौ मा बुंदों नों आयै? आंखौसो उल्था मा बुंनो फैदों होनदों नोङो? लाजिया नोङो लाजिया? जेबो मान सनमान होननायानो गैया नामा नोंनिया? हा आयै, आं मा दाय मावदों? आरो आं नोंसोरनि मा मान सनमान खेरायखौ? ओहो नोंगौ बेटी नोंगौ। होनबालाय मुसुखा होनाया सोरो? नोंजों मा सोमोन्दो दं? जिउलै आयै जिउ, बेनि जिउ बेयो मुसुखा होनाय मानसिया, हां बेनि हां। आं सोबाना होगोन नोंखौ गथ', हो गम नङा। नोङो आइखौ लगायना होदों न', आं मिथिखागौ। आं बेफोरखौ जेबो मिथिया। बुं, मुसुखा होनाया नोंनि मा जायो? आंनि गोसो थोनायमोन आयै। लाजिया नोङो जोंनि मान सनमान खेरायनो? नोङो सेंग्रा गोसो थोनो फैदो हा? नोंखौ सोर गोसो थोनो होनाय हा? आयै आंखौ निमाहा हो, आं दिनैनिफ्राय रावखौबो गोसो थोला। आयै मा बुंबावनो, सेंग्रा सिख्ला टाइमावलाय गोसो थोनाया जाखायो। आयै नोंबो मोनसे बाथ्रा सानाखै मानो? नोंजों आरो बाबाजोंबोथ' गोसो थोलायदोंमोन ना, नोंसोरबो गोसो थोनानैसो हाबा जादोंना आयै। बुंनो थाङोबा गोबां बाथ्रा दंबावो आयै, नाथाय आं दा बुंथ'ला। आरो मोस्रोम, नों बेफोर बाथ्राखौ बुजि मोननो थाखाय गोबां टाइम दंबावो, नों दा बेफोर बाथ्राखौ जेबो बुजि मोनथ'वा। आरो आयै आं जि गोसो थोबाय थोबाय एबारनिफ्राय थोला आयै। नोंसोर जेराव आंखौ हाबा हरनो नागिरदों आं बेयावनो हाबा जागोन आयै। आङो मुसुखाखौ गारबाय आयै, आंनो नांला।